बाहानो जों थैखांनायनि परे बोतानो सायखालांमानि दंगो जे बिनि एकाउन्टनो रां 20,000 हाय मतन दंगो होननै हाय होमाबाय दिनै बोता बेंक थांगै रां अथनो थांमानि बेंकनि मेनेजार बन बिनि बाहानो जों थैयो होननै बिसास खाया उमाबाय दिनै बो बाहानो जोंनि मांगथै मांखरनि खुरै कंकाल खाजांनो बेंक बुसकांगखे तुबुई फायनानि नांखा सात्रा जरानि बागै बेलायखनो उर नांलाय थांलायका आजागाव बाहानो जों बिनि बोतानो सायखालांमानि दंगो जे बिनि एकाउन्टनो रां 20,000 हाय मतन दंगो होननै सायखालांमाबाय दिनै बो बेंकआव थाङै बारबानो बाहानो जोंनि रांनो उथंनानै थांगो फैयाबा बेंक मेनेजार बनो बिलिक खायानि बाय दिनै बो बिनि बाहानो जोंनि मांगथै हाखर बिसिंनि मोनामजागनो खुरै बेंक बुसकांगखे तुबुई फायनानि नांखा फारिखौ खामानि दाखोते बेखौ नो अम्मा बिलिनो नायनायदि हामबाय मरीगला पैसा मुझे बेचना आगे मरीगला मो पैसा हरिया बेचि दे पैसा नेबी आज्ञा कर देवी नहीं कले उठे दिन नहीं आए घर छुट्टी कर 10 दिन को 10 दिन नहीं देखे बुझा कौन है घटनाटा देखा नहीं तो कौन कौन धर